रायजो राजाफोरा जिहेतु थांनाय 5 बोसोरावनो गोजोननाया दंखायो प्रमोद बर' सरकारखौ लानानै आरो फैबाय थानायावबो रायजो राजाफोरा गोजोननायखौ फोरमायदों आरो प्रमोद बर' बिथांनि दैदेननायावनो आरोबाव गोदानै आरो सरकार मोननो थाखाय रायजो राजाफोरा बाथ्रा होदों खोथा बुंदों आरो जों 25 नं बागानपारा समस्तिखौबो थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि आं रायजोजों थानानै खामानि मावदों फैबाय थानाय 5 बोसोरावबो रायजोजों थानानै खामानि मावनायनि जि मोनसे सावरायनाय बेखौ बिथांमोना फोथायदों आरो फोथायनायनि थाखायनो नैबे 22 खालाराव जानो गोनां जि जोंनि बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव नैबे 25 नं बागानपारा समस्तिनि गोबांथार रायजो राजाफोरा जोंखौ मदद होनो थाखाय जोंखौ अननो थाखाय जोंखौ बोर सारस्रिनो थाखाय थाग थियारि जानानै दोङो खालि जोङो 22 आरो 26 सेप्तेम्बर बेखौ जोङो नेनानै दं। आं जिहेतु मिरु आफादनिबो लेङाइ आफादगिरि आरो बे हिसाबै आङो आंनि जि बागानपारा बियाब बेवहायल' माने थायालासिनो आं गुबुन गुबुन बियाबावबो आङो फोसावदिंहैदों दा बेवहाय नुदों दे प्रमोद बर' बिथाङा दैदेननाय जि माने UPPL दोलो बे UPPL दोलोखौ बिटिआर ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफोरा बेखौ माने आजावनानै लादों आरो जोङो बुंनो हायो बिटिआर ओनसोलनि गोबांथार आइजोफोरा माने 55 जौखोन्दो आइजोफोरा माने UPPL दोलोखौ माने गनायनानै लादों आरो 52 माने जायफोरखौ जोङो गोरा होननानै बुङो माने हौवाफोर 52 जौखोन्दो हौवाफोरा UPPL दोलोखौ गनायनानै लादों आरो बै गासै जिखिनि मोनसे थासारि बे थासारिनिफ्राय जोङो बुंनो हायो बे फैबाय थानाय समाव 2025 मायथाइनि नैबे सेप्तेम्बरनि उनाव माने बिसायख'थि जोबखांनायनि उनाव जि गोदान सरकार जागोन बे गोदान सरकारा प्रमोद बर' बिथांनि दैदेननायावनो सरकार जागोन आरो बियो नांगौ बायदि जिखिनि माने आसन नांगौ बायदि जिखिनि बियाब बे बियाबखौ गावनो हारसिंनो लानानै प्रमोद बर' बिथांनि दैदेननायावनो आरोबाव गोदानै बिटिआर सरकारखौ दानाय जागोन। आं दिनैनि खालाराव आं बेखौनो नुबोबाय थादों गोबांथार मानसिफोरा बुंबाय थादों दे गुबुन हानजानि UPPL हानजानि अनगायै गुबुन हानजानि जिखिनि माने बिथांमोना बिजाथिखौ लानानै गावनि गेजेरावनो जि मोनसे नांलाय खमलाय गावनि गेजेरावनो जिखिनि खुद्रिनाय बेखौ जोङो नुदों आरो बै थासारियानो दासिमबो बिथांमोननि गेजेराव जोबाखै आरो बेनिखायनो दिनैसिम जोङो नुनो मोनदों दे 25 नं जि जोंनि बागानपारा बियाब बेवहाय माने UPPL दोलोजों माने माबानो हानाय फेर फाथिनो हानाय जुजिनो हानाय बेबायदि राजखान्थि हानजानि बिजाथिफोरखौ जोङो दासिम नुनो मोनथ'वाखै। जि जोंनि बागानपारा BTC बियाब बे BTC बियाबनि आंजों लोगोसे जोंनि जिखिनि मावथिफोर दङ जोंनि दोलोनि मावथिफोर जोंहा गोबां थाखोनि मावथिफोर जोंहा बुथ थाखोनि जोंहा प्राइमारि थाखोनि जोंहा ब्लक थाखोनि जिल्ला थाखोनि आरो मिरु थाखोनि जोंनि बागानपारा माने बियाबनि सिङाव माखासे बेबायदि जोंहा मावथिफोर दङ बिबानगिरिफोर दङ आरो बे मावथि आरो बिबानगिरिफोरा सानफ्रोमबो जोङो बे जि मोनसे फोसावदिंनाय बे फोसावदिंनायखौ जोङो खालामबाय थादों जोङो न'खर थांनानै जोङो गामि थांनानै जोङो जोंनि जि इयुन जोंनि जि लक्ष्य जोंनि जि माने थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरखौ जोङो रायजो राजाफोरनो फोरमायहैदों आरो दिनैनि समाव जि जोंनि थांखि आरो नोजोरखौ फोरमायखांनायनि उनाव रायजो राजाफोरा बे थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकाराव जेरैबायदि माखासे मानि जेंनाफोरखौ लानानै जेरै फोजोबस्रांनायनि जिखिनि खामानिखौ मावदों आरो फैबाय थानाय 5 बोसोराव जेन प्रमोद बर' बिथांनि दैदेननायावनो आरोबाव जोङो जोंनि जिखिनि आद्रा थानाय माने जेंनाफोर बे जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो हायो बै बाथ्राफोरखौ जोङो न'खर थांनानै गामि थांनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमहैदों आरो जोङो रायजो राजानो फोरमायदों।
কাতিরামার জয়ে কাতিরামার জয়ে